बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि मोनसे बाख्नायथाव हाबा। राजखान्थि फोथाराव रायजो राजाफोरनि मावबिथांखि मावफुंना होनायजों लोगोसे बे खेबाव रायजो राजाफोरनि हान्था मेलानि थाखाय खाबु गोनां खामानि मावनानै होदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। मख'नो गोनांदि, दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया गावनि बियाबनि सिङाव थानाय अदालगुरि खासिबारिनिफ्राय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि भैरबकुन्दसिम थांनाय लामानि सोरगिदिं दुफबनानै थानाय हाग्राखौ 38 नं भैरबकुन्द ब्लक कमिटिनि बानजायनायाव दानस्रांनाय हाबाफारि लानाय जायो, जाय हाबाफारियाव हानजानि मावथिफोरनि अनगायैबो ओनसोलनि खमैबो 300निबो बारा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों होनना मिन्थिनो मोननाय जायो। खासिबारिनिफ्राय भैरबकुन्दहालागै जिखिनि लामा मेन रड, बिनि फारनैबो लामा सेर सेर हाग्रा गोबां जाबाय। बिनि जाहोनाव गोजानहालागै गारि सालायग्राफ्रा गोजानहालागै नुहुरनायाव हेंथा मोनदों आरो बेनि जाहोनाव बे सम सम एक्सिडेन्ट जाबाय थायो। स्पेसियेलि रबिबार आरो सनिबार खालि खोब भिर जायो आरो बेनिखायनो एक्सिडेन्ट जानायनि माबा बा प्रभाब पसिबिलिटिया बांसिन थायो। बेनिखायनो जों नैबे लामायाव जाहाथे एक्सिडेन्ट दाजाथों आरो गोजानहालागै नुहुरनो हानाय बेबस्था जाथों, बेखौ सिन्था खालामनानैनो भैरबकुन्द ब्लक कमिटि इउपिपिएलआ मोनसे डिसिसन लानानै दिनै लामा सेरनि फारनैनिबो सेर सेर थानाय जिखिनि हाग्रा, बेखौ एवस्रांनाय हाबाफारि लादों। आरो दिनै जोंनि पार्टि वर्कारनि बादैबो रायजो राजाफ्रा गावनि गोसो खुसियै बे हाग्रा एवस्रांनायाव बाहागो लाफैदों। बेनिखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो लोगोसे आं आसा खालामदों जे दिनै बे हाग्रा साफा खालामखांनायनि उनाव जेरै बे एक्सिडेन्ट, अन्तत' एक्सिडेन्ट टटेलिथ' जिर' खालामनो हाया, खिन्थु थेवबो खमायगोन, मानो गोजानहालागै नुहुरनायनि बेबस्था जागोन। आरो बेनिखायनो साबायखर होदों जायफ्रा दिनै बे हाबाफारि बाहागो लानो गोसो खुसियै फैदों आरो खामानिखौ जाहाथे मोजां मावथों, बेखौनो आं खावलायदों। लोगोसे दिनै नैबे गरम सिजोनाव हाग्रायाव बे बेरे बेरे जथा बेरे माबा बिदि थायो, ओमफ्राय जिबौबो थायो। बेनिखायनो बे जोंनि खामानि मावग्राफ्रा जाहाथे सांग्रां जायो, नङाबा जोजाब्ला आरो बेनि थाखायनो ट्रिटमेन्ट आरि बायदिसिना होनो गोनां जाहैलायगोन। आरो बेनिखायनो जोंनि मावग्राफ्रा बेखिनिखौ नोजोर होना जाहाथे मोजाङै केयारफुलि मावो, जाहाथे एक्सिडेन्ट जाया, आथिं आखाइ दाननानै लाफ्लाङा। खारन जोंहा बहुदआनो खामानि मावनाय हाग्रा एवस्रांनाय हेबिटआनो गैलिया, बेनिखायनो बहुदआनो रोङा। बेनिखाय बेबायदि जाहाथे असुबिदा दाजाथों, बेखौनो बोरसा खालामनानै जों आसा खालामदों बे खामानिया जाफुंगोन, मोजां मोजां जालांथों, बेखौनो जों आसा खालामदों। टटेल बिदि हिसाबथ' खालामनाय जायाखै। जों आसा खालामदों फ्राय 150-200जनसो सुबुङा बाहागो लागोन आरो नैबे बिनि बादैबो आरो साहा ग्रुप दंबावो, बिथांमोना खामानि मावगासिनो दं। दा बेफोरनिफ्राय रायजो राजाफ्रा सांग्रां जागोन होननानै सानो ना? आं फोथायदों निसय सांग्रां जागोन, मोजां मोनगोन। खारन जोंहा बे लामा सेर सेर हाग्रा जायोबा गोजानहालागै नुहुरनायाव हेंथा मोनो। ओमफ्राय जों साफा खालामबा गासिबो नुहुरनो हागोन आरो अन्तत' एक्सिडेन्टनिफ्राय बासायनो हागोन। बे बाइक सालायग्राफ्रा बांसिन लाब जागोन। आচ্ছা, खायफाया बुंनो नाजागोन बेखौ राजखान्थियारि मोनसे माबा दङ। बे राजखान्थिनि बाथ्रा नङा। जों बे पार्टि, पलिटिकेल पार्टिफ्राथ' समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावो। बेनिखायनो नैबेबो जे समाज सिबिनायनि मोनसे पार्ट, मानसिनि जिउ रैखा खालामनाय, एक्सिडेन्टनिफ्राय बासायनायबो बे मोनसे समाज सिबिनायनि मोनसे पार्ट। बेनिखायनो बे पार्टखिनिखौ मावदों। बे राजनितिक बिदि उद्देश्यफोरनि बे जेबो माबा गैया, खिन्थु रायजो राजाफोरनि मोजां जाथों, अन्तत' जोंहा एक्सिडेन्टनिफ्राय बे एरियाखौ जों बासायनो हाथों, जोंहा बे थांखि आरो बे थांखि लानानै जों खामानिखौ मावदों।